लोगोफोर दाख्लै फोनाया रज'जोब्बाय नै जाजाबाय ओमफ्राय फान्थाव फुलि गायदों आङो ओमफ्राय लाबोबावदोंसो दिनैनि फुलिया जि बुरजा नैबे जाबाय टमेट' फान्थाव गोलाव बानलु मोननै जात गायनोसै एबार मबाइल हमनानै दे मावबाय था जा लेजि मावदों इयो दिनै हाथाराखै ओरै दाउसा फिसाखौ मायावबासो गाबनाय खोनादां खेबजायाबानो जाबाय दा गासै खना खना फैथारदों नालाय जा दे जा हा गिदोंसो नामा सानडे स्पेशल जोंहा दिनै पार्टी साब्रै मानसि इसेबां बेदर जायो सेरथामखा फोराननानै जानोसै आरो बिबु फैबावाखैसो नै लोगोफोर जोंना न'आ इसेबांखिनिसिम हाबाय दै सारगासिनो नै आरो नैयाव बानायगासिनो बाव कम्बल सुदों दिनै जा खस्थ' आयै नै दै सारगासिनो नै जोंहा थारुनजों दाउ न'आव दंफैयो लोगोफोर नै दाउ आथिंआ जा गोथाव संखाबाय आं ओमफ्राय नै अमा बेदर आलु भाजा गाबोन नानि थांगोन ना ओंखायनो दे नानि खुरफैद' दे लों दे नै MLA Sr.ni न' गेस्ट रुम न' आयै मेदामखौनो देखायाबा थैस्रागोन आं नै बेरायनो फैदों आंहा MLA नि मेदामखौ देखायाबा संसारानो ओइ मोजांखालाय मेदाम मोजांसो नुयो न'आव थानायालाय मा न' ओइ मोजांसोखा मोजांसो नै एफाराब मोजांसो मोजांखा मोजांथाना मोजांखा नै न'आ मालाय जि मोजां बानायदों न'खौ एसे ब्लग लाबाय आं नै ओंखायनोथ' नै फट'गा मालाय द्रौपदी मुर्मु मदि मामा प्रमदि नै जोंहा बेबिया रानिया मामोनलाय अरबि मामोनलाय आइ सनां अरबि गुंग्राय सिलिखा गलायलायबाय गुंग्राय सिलिखा गबाय सोरना न' MLA नि फिसाजो उन्दै नै थफिया साहा लोंसै जोंहा